मोनद' हारिनो एसटि होनाया गावनि हारिनि आथिङाव रुवा दाना होनाय खामानिसो। हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि बिथांमोना इलेक्शननि जि इस्ताहार आरो एजेन्डायाव मोनद' हारिखौ एसटि होनांगौ होननानै जि बुंदों बियो गावनि हारिनि बा एक्जिस्टिं ट्राइबेलनि हारिनि आथिङाव रुवा दानना होनाय खामानि। हाग्रामा महिलारिनि बिपिएफ हानजाया गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थादों मोनद' हारिनो एसटि होनांगौ होनना, नाथाय थाखानाय एसटिआव जाबसिनना होनायखौ जों माब्लाबाबो गनायना लाया। आरो जि एसटि मोनद' हारिनि बाथ्राखौ बुंदों बे मोनद' हारिनि बाथ्राया जाहैबाय जे बिपिएफ बा हाग्रामा महिलारिनि टीमा गोदोनिफ्रायनो बुंबाय थादों जे मोनद' हारिनो एसटि होनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ जोंनि खोथाया स्पष्ट। सोरहाबा अधिकार मोननायाव जोंहा बुंनो गोनां गैया। बिथांमोना गावनि अधिकारखौ लानानै दाबि खालाम आरो बिथांमोननि अधिकारखौ बिथांमोना मोनथों। किन्तु एक्जिस्टिं ट्राइबेलनि जि 10% रिजार्वेशन आसामाव बा नेशनेल लेभेलाव 7.5% जि रिजार्वेशन, एक्जिस्टिं ट्राइबेलनि पलिटिकल राइट्स पलिटिकल रिजार्वेशनाव इम्पेक्ट जानाय, एडमिशन साख्रि बाख्रियाव इम्पेक्ट जानाय बा बेयाव माने जोंहा खहा जानाय, डिप्राइभ जानाय बेबायदि कुनु एजेन्डा इस्युखौ जोङो एक्सेप्ट खालामा। हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिमोनहा मोनद' हारिनो एसटि होगोन होनना राजखान्थिखौ गेलेबोदों। बेबायदि दैदेनगिरिजों बर' हारिया बेसेबां रैखा मोनगोन बेयो साननो गोनां बाथ्रा। 2013 मायथाइनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया काउन्सिलाव दंमोन। 17 बोसोर हाग्रामा महिलारिया गोहोआव थाबोदोंमोन आरो बै समाव बर' रायजो राजाफोराबो हाग्रामा महिलारिखौ गोहोआव थानायाव मदद होबोदोंमोन। 2003 मायथाइयाव एबसु आरो बर' रायजो राजाया बयबो एकर्ड खालामनानै बिएलटिआ साइन होदों आरो हाग्रामा महिलारिखौ सिफ खालामदों। लोगोसे 2005 मायथाइयाव बिएलटिनि साबा दैदेनगिरिफोरा देरहानानै गोहोआव थाबोदोंमोन। बै समनि फोरमाना बेनोमोन जाय एकर्डआ बिएलटिजों जादों एकर्ड सिगनेटरिफोरा पावाराव फैनांगौ आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिफोरखौ मावनांगौ आरो हाग्रामा महिलारिखौनो सिफ खालामनांगौ। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा, बेफोर गोख्रों बाथ्राया खौरांगिरिनि मेलजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। बेयो स्पष्ट खोथा जे 2012 सनाव बा 13 सनाव बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा काउन्सिलाव दंमोन। 17 बोसोर बिथाङा स्कप मोनबाय। मेक्सिमाम टाइम बर' आइ आफा रायजो राजाया हाग्रामा महिलारि आरो बिथांनि टीमनो मदद होदों। 2003आव एबसु बर' रायजो राजाया बयबो एकर्ड खालामनानै बिएलटिआ साइन खालामदों आरो हाग्रामा महिलारिया सिफ जादों। 2005आव आनकन्टेस्ट देरहा होनानै साबा बिएलटिनि दैदेनगिरिफ्रा आनकन्टेस्ट देरहादों आरो बै समनि क्लियारिफिकेसना बेनोमोन जे एकर्डआ बिएलटिजों जादों, एकर्ड सिगनेटरिफ्रा पावाराव फैनांगौ आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खामानि मावनांगौ, हाग्रामा महिलारिखौनो सिफ पार्टिनांगौ। बे क्लियार आइडिया। 1993आव बिएसि सुक्ति जादों सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिनि नेतृत्वआव बड'फा थैखांनायनि उनाव आरो सानसुमाखौनो सिफ बानायनानै दैथायहरदों, खारन बे आन्दलनकारि नेतानि गेजेरजोंनो सरकाराव थानानै एकर्ड मावफुंनांगौ। 2020नि 27 जानुवारिनि एकर्डआव एबसु एनडिबि इउबिपिअ बेयाव क्लियार काट दिल्ली आरो दिसपुरा बिसोरो क्लियार मोनसे मेसेज होदों। प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो एनडिबि एबसुनि जि टीम दङ बिथांमोननिनो टीमा सरकाराव थानानै सिगनेटरि टीमा एकर्ड इमप्लिमेन्टेसन खामानि मावनांगौ। मिनेश्वर बसुमतारीया बर' कसारि काउन्सिलनि चिफ जानानै खामानि मावनांगौ। दा बे क्लियार कनसेप्ट। आरो जि एसटि मोनद' हारिनि बाथ्राखौ बुंदों बे मोनद' हारिनि बाथ्राया जाहैबाय जे बिपिएफ बा हाग्रामा महिलारिनि टीमा गोदोनिफ्रायनो बुंबाय थादों जे मोनद' हारिनो एसटि होनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ जोंनि खोथाया स्पष्ट। सोरहाबा अधिकार मोननायाव जोंहा बुंनो गोनां गैया। बिथांमोना गावनि अधिकारखौ लानानै दाबि खालाम आरो बिथांमोननि अधिकारखौ बिथांमोना मोनथों। किन्तु एक्जिस्टिं ट्राइबेलनि जि 10% रिजार्वेशन आसामाव बा नेशनेल लेभेलाव 7.5% जि रिजार्वेशन, एक्जिस्टिं ट्राइबेलनि पलिटिकल राइट्स पलिटिकल रिजार्वेशनाव इम्पेक्ट जानाय, एडमिशन साख्रि बाख्रियाव इम्पेक्ट जानाय बा बेयाव माने जोंहा खहा जानाय, डिप्राइभ जानाय बेबायदि कुनु एजेन्डा इस्युखौ जोङो एक्सेप्ट खालामा। आरो भारत सरकार आसाम सरकारखौ क्लियार ट्राइबेल संघ एबसु आरो गासै ट्राइबेल आफादफोरा जोङो 22टा जि ट्राइबेल आफाद दङ बिथांमोना
ज'है जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ बुंदों मोनद' हारिनो एसटि होनो थांनायाव जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु थाखानाय एसटिखौ माने डिप्राइभ खालामनानै जोंनियाव जाबसिना होनायखौ जों मालाबाबो गनाया बिथांमोननो निउ होयो ना ओल्ड होयो ना अपेन होयो बे बिथांमोननि बाथ्रा दा बेखायनो हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि बिथांमोना इलेक्शननि जि इस्ताहार आरो एजेन्डायाव मोनद' हारिखौ एसटि होनांगौ होननानै जि बुंदों बियो गावनि हारिनि बा एक्जिस्टिं ट्राइबेलनि हारिनि आथिङाव रुवा दानना होनाय खामानि आरो बेबायदि दैदेनगिरिफोरजों बर' हारिया बेसेबां सेक्युर्ड बर' हारिया बेसेबां रैखा मोनगोन बियो साननो गोनां गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन